नोंखौहाय रेप खालामनो होननानै बे थाबिसा गिंनानै थादों। नैबे आपडेट होग्रा चेनेलनिफ्राय बेसेबां पेमेन्ट मोनदों बेखौ नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा स' हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननिसिम गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना टाइटेल थाम्बनेल आरो इनफो नायनानै एसेब्लाबो मिथिनानै मोनखाबाय आरोना आं दिनै सोरनि सायाव आपडेट लानानै फैबावदों नोंथांमोनाथ' गोबाङानो मैया फेसबुकआव नुखादों जानो हागौ आरोना बेखौ मानो होनोबा मोनानि 8टा 7टासोआव नोंथांमोना नुखादों जानो हागौ आरोना दैदेन वारिया फेसबुकआव आपल'ड होबाय दंखायोमोन नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ नोंथांमोनाथ' मिथिखादों बियो मानि सायावमोन दाखालि साननैसोथ' मिथिखादों दैदेन वारि आरो जोरा ना मा बिसोर सानैनि गेजेराव एसे दावराव सोलिबाय दंमोन नालाय बिनिनो मोनसे दा क्लियारिफिकेसन लानानै फैदों आरोना दैदेन आरो दैदेननि हिनजाव आरो जोरा आरो निजरानि लोगो नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय स्किप खालायनानै नायबा बारा बुजिनाय नङा आरोना बेनिखायनो भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय नोंमारगौना नंमारामोन नैबे भिडिअआव फारसेनिफ्राय फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन आरो लोगोफोर चेनेलाव जुदि सोरबा गोदानै भिउवार्सफोर फैदोंबा अन्नानै अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो दैदेना मा बुंदों आरो दैदेननि हिनजावा मा बुंदों आरो निजोरा नामा बियो मा बुंदों नैबे भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो मा बांखौ बावबाय साबेसे मानसि दं जोंजों साबेसे मानसि दं मा लोगोजा मा सिथाखो आं केस जागोन जाम्बि होलै जाम्बि आं केस जागोन साबेसे आगर जों थानांगौ दिन्थि गोख्रै साबेसा दिन्थि आं बेखौ बासिदोंमोन नामा बारसिन जाग्राया हो माला बुंलाय होलै नारसिन होख्लाय हिनजावफ्रासो बुलायनो हायो आं नोंनि रुमाव थाङाखै दे नों आंखौ मानसि लानानै हाजारबो मिथिबाय आंखौ बिदि होनना मिथिबाय मायेन मानो दाख्लिनिफ्राय पुलिस केस होनो ना मानो होआखै नों आं दहायबो थांदों मानो होआखै ओमफ्राय केसा दाबो जायाखै केसा लोगो जायो ना मा जाबाय ओइ हिनजाव फैलाय हिनजावफ्रा हायो आं केस जागोन जाम्बि फै नोंनि रुममोन खोथा गैया आं थैनायाव गिया मिथिबाय सोरनि चेनेल फाना आं फैसा जाया सोरनि केमेरा फाना सोरनि केमेरा फाना सोर बिलाय बुंग्रा बुलाय सोरनि केमेरा खावालाय बुथारनायनि खोथा नङा जोङो बुजायनोसो रायलायफैदों जेनेबा आंखौ मानो फैदों नों मानो बिदि खालामनांगौ ओमफ्राय नों आंखौ बुजा माखौ नङा रायलायनो फैनाया आंखौ मानो आं सोरनिबा न'आव थांनानै जायो एबार बेबायदि खालामबावगोन नामा देलाय मालायनि खोथा लानानै खालामबावगोन नामा खालामबावगोन दे बुंलाय खालामबावगोन होनलाय दे हायाखै दा मानो जेबो बुंनो हायाखै नोङो निजा दे खोनासं आं हारसिङैनो मानसि लाना फैनानै आङो माने आङो माबानानै जानला मोनला बिदि होलाबायना मिथिबाय थाबिसा मानो खोथायालाय थाबिसाब्रो फैयाखैमोन नों आंनि फिसायखौ इसिबां गाज्रि होनानै फेसबुकआव होबाय आंनि फिसाया नोंखौहाय रेप खालामनो होननानै बे थाबिसा गिंनानै थादों ओमफ्राय आंनि फिसायनि थाबिसा दस्रा सोरखौ रेप बानायनाला लोगोआ बे दा मानो होनाखै दा नोंजों मानो लोगो जायाखै मानो लोगो जायाखै दा बेखौ आं रेप बानायनांदों होनलाय उननि खोथा नङा दानो होन होमबा मानो बुंनो हाया निजोरा आं दा
नोंसोर जालायलायदोंमोन बिसोरखौ मानो लाफानांगौ आं बे दंफायो बेखौ माला खालामना रांलाय लोगो मोननानै जोङो भिडिअ बानायदों बेयावथ' जोंनि गेजेराव हाबनो लागा ओइ बे जिया मोनथिबाय आंखौ बिदि बुनो फैदों आरोना नोंसोर बुनायनि खोथा नङा नोंखौ बुनायनि केसा मा केस माने जाबाय अन्था जाबायसो नोंखौ बुनायनि केसा मा केस जागोन आंजों रावबो लोगो गैया नालाय दा हारे नोंसोर खहालानो गाज्रिबा सालि रोन्दि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5000 गाहाम जोंबा मानसिखौ लाबो मानगौहाय लाबोदो नों फाननो जाया बायग्राखौ नांगौ नांगौ बायग्राखौ नांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबा गोनां लाबोदो घन्टा बेनि गासिबो दंजोबो मिथिबाय आंनि भिडिअखौ दं होनदों नोंखौ आं लाइभआव खासो जेबो होनला आं मिथिबाय आंनि सिगाङाव मा खालामनानै आंनि सिगाङाव मा बुंबाय दा नोङो मोजाङै रायलायनो फैदों मोजाङै खोन्था नोंनि रुम नोंनि नोंफानि जायगा नङा बियो मिथिबाय लासै लासै लिमिटनि रायलाय दे मोनथिबाय दहायनो होनगासिनो नोंसोरखौ लासै लासै लिमिटनि रायलाय आं दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइभ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बेबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बेखिनियाव बुंना दोनदों खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंनाय जादों ओमफ्राय एबारबो बेबायदि भिडिअ माने निजरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर दानि निजराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजराजोंहाय सावरायनो होननानैहाय फैदों आरो ना निजरानि रुमावहाय ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजरानावहाय निमाहा बिबाय आरोना खुलुमबाय दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय मा होनो आरोना दसेनो दावराव दसेनो बुलाय सोलाय जाबाय आरोना मानो होनोब्ला दैदेननि हिनजावा मैखौ निजोराखौ बुनाय नोंथांमोना फेसबुकाव नुबाय दंखायोमोन जानो हागौ आरोना ओमफ्रायथ' दाथ' नुखाजोब्बाय मानो होनोब्ला नोंथांमोना फेसबुकावबो गोबाङानो नुदोंमोन जानो हागौ नुवाखैबाथ' आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरै नुखाबाय आरो डिसक्रिपसनाव आंनि ब्लग भिडिअनि लिंकआ दङ थांनानै नायबानो जाबाय आरो भिडिअनि गेजेरै सानैसो मानसिफोरा कमेन्ट खालामनानै सोंहरबाय दङ आरोना आङो बबेनि होननानै बुंगोन बबेनि फंबाया होननानै आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरोना आरो आं नैबे आपडेट होग्रा चेनेलनिफ्राय बेसेबां पेमेन्ट मोन्दों बेखौ नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोन्दों ब्लग भिडिअनि लिंकखौ नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आं फार्स्ट पेमेन्टखौ बेसेबां मोन्दों आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।